सिख्लाया जि जाखायो बेरे मोदै। जादों गोथावथार। गोखाना गोदै? गोदै। मैल' थोंसे हौरै खेबहर। जोंहा बेवाइ द्राइभाराबो हाग्गा हुगा जाखादों बेरे मोदैखौ। बिराद इन्टारेस्टिं। टेस्टि दा? बिराद टेस्टि। गोथावथार। मोनजाफेरनिखाय खि मा माखौ थेन जालाय लांबायहाय नै। थाबथागोन खबरदार। गोथाव। नै सासेनि खियासो गोथावनो। बेवाया डाबल डाबल जाखायो दा? नों अन्थाइ बानो थाखाय दंलै थिंखोल' गारसिबां गारनो आराम जायो। जाबाय। गोथाव जाथारदों। खना खना जाखोमाहैदों हनै। माखासेयाव दङ दा मोजां मोजाङा गोलैदों माखासे। बेसे जानो नै जालाबो जाख'नो हाया। Very tasty after 20 years. Yes, so sweet न'? बाबुनो जाया नानि जाद' जाद'रा। साया मालाय बे सालायासो जा गुरुं रुं गुफुर नुयो नै फिसा गोनाङासो। आयु बेरे गोजा बिमा गोजा जानायासो। राबाना बर' जाखाबाय बेलाय। गार' गार'। गाननायफ्राबो। गार'। माबायदि बेरेया? बरिया गोथाव। टेस्टि।